जोंनि चिरां जिल्लायाव दिनै सिनाय मोनै मानसिनि फिन गोथै सह मोननाय जादों। खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। जोंनि आसामाव एबा जोंनि बिटिआरआव ओरैबायदि गिख्रंथाव जाथाय जागासिनो दङ। नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनलांगासिनो दङ। महाय मा जादों महाय मा जायाखै। थांनाय साननैसो सिगां नोंथांमोना आमथेखा बाजारावहाय सासे दखानदारिखौहाय गुलि खालामनाय नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। दिनै फिन बिनि खाथियावनो बिनि साखाथियावनो बिनि 2 किल'मिटारल' गोजान जागोन बेयावनो सासे सिनाय मोनै मानसिनि गोथै सह मोननाय जादों लांखार दैमायाव। बे दैमानि नामखौहाय लांखारबो होननानै बुङो आरो नांगल दैबो होननानै बुङो। बियो आमथेखा टु फाथाबारि बारग्रा नावघाट। बे नावघाटनि साखाथियावहाय दिनै सिनाय मोनै मानसिनि गोथै सह मोननाय जादों। दासिमबो मिथिनो मोनाखैदि बे मानसिया सोर आरो बबेनि, आरो बिनि देहायाव गोबां शट नांनाय दं होननानै बुंदों आरो बिनि खर'आवहाय बुदलाबायनाय देरलाबायनाय बेफोरबायदि दागिफोर दं होननानै बुंदों आरो थैसोम खानायफोर दङ होननानै बुंदों। आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दा लास्टआव ससे देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौहाय शेयार खालामनानैहाय संसारखौ लोमला होनो दाबाव। आङो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायो। नोंथांमोना मिथिखाबाय अनिल सरगयारिनि न'आव 6था ना 7था गुलि गावना थांनायखौ आरो बिथाङा जखम जानायखौ। बिथाङा सिमिट दखान एबा इथा दखान फालांगि होनानै जायोमोन बेवहाय। दा बिनि साखाथियाव थानाय लांखार दैमायावनो दिनै फिन गोथै सह। गोथैनि देहाया दा बुजोब्बाय, दैजों बुगाजोब्बाय। दा गोथैया दैयावनो सोमब्रनानै दङ। नोंथांमोना बेफोरबायदि खनले खनले जाथाय जानायखौ नुनानै मा सानो आरो सोरखौ सन्देह खालामो? आं खिन्थु डाइरेक्ट सन्देह खालामबाय। जायनाखि क'क्राझाराव मावदों बे खामानिया दा बयजोंबो मिथिसार जाबाय आरो बिसिनि कल रेकर्ड भाइराल जाबाय। नोंथांमोना खोनाखाबाय जानो हागौ। दा बेखौ नोजोर बोनानै मिथिनो मोनोदि आमथेखायाव मावनाय जाथायाबो 100% बिसोरनो जानो हागौ। आरो खोनानो मोनबावदों क'क्राझारनि जायनाखि उदखारिफोर बिथांमोनखौ हमनो मोनबायमोन आरो हमनायनि उनावहाय हगारफिनबायसो होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। बेखौ मा खारननि हगारफिनखो नोंथांमोना साननानै नाय। मानोना बेयावहाय जुदि बिसिनि जायगायाव जोंनि बर' सेंग्राफोर जानायमोनब्ला, बर' जोहोलावफोर जानायमोनब्ला जोंखौहाय कनसिडार होनाय नङामोन आरो हगारनाय नङामोन। होसो होसो बेखौहाय इनकाउन्टार खालामगौमोन, नंगौब्लाबो नङाब्लाबो। मानोना दाख्लै जालांनाय जाथायफोरखौ नायोब्ला बे जानाय जाथायाव जोंनि बर' सेंग्राफोरमोनला कनसिडार गैयामोन। बेखौ डाइरेक्ट गुलि खालामगौमोन, इनकाउन्टार खालामगौमोन। नोंथांमोना साननानै नाय। जोंनि बर'नि संगठना जोबनायनि उनाव ओरैबायदि गिख्रंथाव जाबोनो हमगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोङो बर' संगठनखौ फोजोबनो नाङामोन बेखौ सानो। मानोना जोंनि बर' संगठन थानाय समाव बेफोरबायदि एसेबां गोब्राब जाथाय खालामनो हायामोन। दा नाथाय जोंनि बर' संगठना जोबबाय, फोजोबबाय। जोबखांनायनि उनाव नोंथांमोना नै बेफोरबायदि जाथायखौ खोनानो मोनगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोंनि बर'आव संगठन दाफिननाया गोनांथार होननानै आं ओरैसो सानो। फारसेथिं नायोब्ला गाज्रि, फारसेथिं नायोब्ला मोजां। आसाम पुलिसफ्राथ' थाखानिल' लबसै। नोंथांमोना साननैसो सिगां खोनानो मोनखादों बेंटल आउटपस्टआवहाय जाय ड्राग्स फानग्राखौ बेबायदि खालामदों, हमदों, बैखौसो उल्था किडनाप खालामदों, मानसि खावदों होननानै फान्दायनानै जेलाव सोनायखौ नोंथांमोना खोनानो मोनखाबाय। बेनिखायनो बुङो जों बर'आ खौसे जानाया गोनांथार। थारैनो जोङो आखाइ मोनसे हमनाया गोनांथार, आङो बेखौ सानो। आरो नोंथांमोना खोनानो मोनदों थांनाय माखासे समफ्रावहाय दिल्लीयाव थांनानै पि बर' सारआ ओइस महिलारि सारजों दिल्लीयावहाय खौसेथि जानो सावरायदोंमोन होननानैहाय। दा मा खालामखो बेखौ हाग्रामा सारआ मा खालामफैखो बेखौ आसामाव फैनानै मिडियानि सिगाङाव बानसावलाबायफैजोब्बाय। बेथ' बानसावनाय बाथ्रा नङा, बेथ' सिक्रेट बाथ्रा। दा बैफोरखौ नोजोर होनानै जोङो पलिटिकेलनि लिडारफोरखौबो साननो हायो बिथांमोना गादिनि लब, 100% गादिनि लब। गादिनि थाखायनो बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थादों आरो गावसोरनो बे थाखानि लबावनो खौसेथि जानो रोङाखै। दा बेनिखायनो जोंनि बर'फ्रा सेरखाय बेरखाय जालांनो हमगासिनो दङ। बेखौ जोङो जोंनि नोजोरजों रोखायै नुहुरो। आरो आं नोंथांमोननो फिन खोन्थाफिनो आमथेखायाव जानाय जाथायखौ। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय
आमथेखा बाजाराव दाखालि गुलि गावनाय जाखांबाय बेनिनो सोनाबहा 2 किल'मिटार एबा 1.5 किल'मिटार गोजान जागोन बेयावहाय लांखार दैमा दं मोनसे जोबोर गिदिर दैमा आरो जोङो बेखौहाय दैलां समावहाय नाव सालायनानैहाय बारनांगौ जायो दा बे दैमायावनो बे गोथै सहखौहाय दैमायाव ना सारग्राफ्रा नुसननानैहाय लामाजों थांबाय थानाय रायजो राजाफोरनोहाय मिथिहोदों होननानैहाय खबर मोननाय जादों दा बेखिनियानो मानसिया बबेनि आरो मा मानसि मा जाति बेखौहाय खबर मोननाय जायाखै नाथाय मानसि गोथैया दङ 100% बियो रोखा दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंबो दिन्थिगोन नाथाय बे भिडिअखौहाय आङो एसेब्लाबो ब्लार खालामनानै होनाय जागोन मानोना इउटुब कमिउनिटि गाइडलाइन बायदियैहाय बे मानसि गोथै एबा थै गनाय बेफोरखौ देखायनायनि एलाउड गैया बेनि थाखायनो नोंथांमोना दुखु मोननो नाङा आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै लोमला होब्लानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनो मोनो आङो बेखिनिखौनो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जोङो खौसेथि जानायनि गोनांथिथार सानदोंब्ला भिडिअखौ लाइक हो आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो हायो गोजोन्थों बयनिसिमबो ना सारग्रा मानसि नुखादों दा ना सारग्रा मानसि नुखादों दा आथिं मोनसेबो गैला माथो आथिं मोनसेबो गैला गस्ला गोसोम गानदों रेनकट लंपेन्ट जिन्स गानदों बेयो सानसेल' नङालै फैनाया ने औ सानथाम सानब्रैसो जाबायदां औ ना सारग्रा मानसि नुखादों दा ना सारग्रा मानसि नुखादों दा